Hello friends, welcome to Narzari Education Channel. नोंथांमोना मिथिखागौ जोंनिया YouTube सानखान्थि इंराजि ग्रामार आरो साइन्सनि सिरिज सोलिगासिनो दङ। दिनैनि बे भिडिअआ जोंनिया पार्ट 7 जागोन। जायफ्रा पार्ट 1 निफ्राय 6 सिम नायाखै बिसोरखौ आं जोंनि चेनेलनि प्लेलिस्टआव थांनानै नायनो थाखाय गुरैयै खावलायो। दिनै जों सावरायगोन थाखो 10 नि सानखान्थि आयदानि खोन्दोसेयाव थानाय सोंनाय बिदां 1.2 नि कुइसन नम्बर 6 आरो कुइसन नम्बर 7 खौ जों सावरायगोन दिनै। ओके आरो आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम नायगोन होननानै होमब्लासो बुजिगोन। ओके बेयाव मा होनाय दङ कुइसन नम्बर 6 आव जोंनिया मा 7 × 11 × 13 + 13 आरो 7 × 6 × 5 × 4 × 3 × 2 × 1 + 5 अनजिमाया मानो जथाय अनजिमा बिजिरनानै हो। नोंसोर मोनबोखादों फार्स्टआवनो खोन्थाखादोंमोन आङो जोंनिया अनजिमाया मोननै रोखोमनि थायो मा रोदा अनजिमा आरो मा जथाय अनजिमा। बेखौ गोदान मोनदों जथाय अनजिमा आरो रोदा अनजिमा। रोदा अनजिमाया जोंनिया मामोन जाय अनजिमाया जोंनिया 1 आरो गावजों गाव रानजायो बै अनजिमाखौनो जों रोदा अनजिमा होननानै बुङोमोन। जेरै 2 3 5 7 11 बेफोर गासिबो जोंनिया मा रोदा अनजिमा। 1 रोदा अनजिमा नङा, नोंसोर बेखौ गोसोआव लाखि। जोंनिया बयनिख्रुइ फिसासिना रोदा अनजिमाया 2। अके अब्ला जथाय अनजिमाया मा जोंनिया जाय अनजिमाया जोंनिया 1 नि अनगायैबो गुबुन अनजिमाजों रानजायो बै अनजिमाखौनो जों मा जथाय अनजिमा होननानै बुङो। जेरै 2 नङा, जेरै जोंनिया मा 4 6 8 बेफोर गासिबो जोंनिया जथाय अनजिमा। मानोना 4आ जोंनिया मा 2 जोंबो रानजायो, 1 जोंबो रानजायो आरो 4 जोंबोथ' रानजाखायो गावजों, आरो 6आ जोंनिया मा 2 जोंबो रानजायो 3 जोंबो रानजायो। अब्ला 8आबो जोंनिया 2 जोंबो रानजायो आरो 4 जोंबो रानजायो। अब्ला जोंनिया बेफोर गासिबो जोंनिया मा जथाय अनजिमा। ओके आइ होप नोंसोर बेखौ जथाय अनजिमा आरो रोदा अनजिमाखौ बुजिबाय जानांगौ। अब्ला जों भिडिअखौ स्टार्ट बानायनि कुइसनखौ बा सल्भ बानायनि जोंफोरा। ओके बेयाव होनाय दं जोंनिया मा सल्युसन होनि सल्युसनाव लिरनांगोन जों मा 7 × 11 × 13 + 13। ओके अब्ला जों बेयाव मा कमन लानो हानाय बेयाव जोङो 13 खौ कमन लानो हायो, 13 होल इन्टु 7 × 11 + 1। ओके बेखौ सानजाबा जों बेखौनो मोनफिनगोन। अब्ला नाय बेखौ आरो फार्दार सल्भ बानायबावनो हायो जोङो मा 13 बेखौ मा 7 × 11 बेसेबां जायो जोंनिया 77 आरो बेयाव +1। ओके आरो बेखौ फार्दार सल्भ बानायबावो बेसेबां जायो जोंनिया 13 × बेसेबां 77 + 1 बा बेसेबां 78। ओके अब्ला 78 खौ जोङो रोदा महराव सेफायबावनो हायो बेनि। ओके माबोरै जागोन नाय 2 दो जोंनिया सानजाब 2 दो 78 खौ 2 दो राननाय 2 सानजाब 3 = 6। अब्ला जोंनिया 7 निफ्राय 6 थांबा 1 थाबाय, आखौ 1 थानायदो 8 दो बेसेबां 18 जायो। अब्ला 2 सानजाब 9 = 18। ओके बेयो 2 दो थांला, अब्ला 2 नि उननि जोंनिया रोदाया मा 3। अब्ला 3 दो थाङो बेयो 3 हर बेयाव 3 सानजाब 3 सानजाब 3 = 9। ओके होमबा जोंनिया बेयो रोदा जाजोब्बाय, बे रोदा जाजोब्बाय। ओके होमबा जों बेखौ बिदि लिरनो हागोन, मा लिरनो हागोन बेयाव 13 सानजाब 2 सानजाब 3 सानजाब 13। अब्ला जों बुंनो हासिगोन मा जोङो बुंनो हासिगोन 7 सानजाब 11 सानजाब 13 दाजाब 13आ जोंनिया माजों रानजायो जोंनिया 13 दोबो रानजायो, 2 दोबो रानजायो आरो 3 दोबो रानजायो। अब्ला जों दानि मोनबोखादोंमोन मा जाय अनजिमाया 1 नि अनगायै गुबुन अनजिमाफोरजोंबो रानजायो बेखौनो जों जथाय अनजिमा होननानै बुङो। अब्ला जों लिरनो हासिगोन बेखायनो 7 × 11 × 13 + 13आ जोंनिया मा होनदो जथाय अनजिमा, मोनसे जथाय अनजिमा। ओके अब्ला जों बेखौ लिरनांगोन जोंनिया जथाय अनजिमा। ओके अब्ला जोंनिया बे फोरमान जाबाय फार्स्टनिया। अब्ला सेकेन्डनिखौ नायनि जोङो सेकेन्डआव मा होनाय दं जोंनिया बेयाव होनाय दङ 7 × 6 × 5 × 4 × 3 × 1 × 5। अब्ला जों बेखौ बानायनि, अब्ला नैजा साइडखिं बानायनि जोङो मा दङ जोंनिया बेयाव सल्युसनाव जोंनिया सल्युसन दंखायो आरो लिरबावनांगोन जोङो, आरो दंबावोमोन ना जोंनिया आरो मा दङ 7 × 6 × 5 × 4 × 3 × 2 × 1 + 5। ओके
बेखिनियानो दङ अब्ला बेखौ जोङो कमन लानो हागोन हाया 5 खौ हायो होमबा 5 खौ कमन लाबाय अब्ला मा जागोन 7 into 6 into 4 into 3 into 2 into 1 plus 1 okay बेखौ जों सल्भ बानायबाव फार्दार 5 अब्ला जों सानजाबजोबना हो बे दाजाब दङ लास्टनिया निखिनियाव बेखौ लास्टआव दाजाबना होनांगोन अके 1 सानजाब 2 समान 2 2 सानजाब 3 समान बेसेबां जायो 6 6 सानजाब 4 समान बेसेबां जायो 24 24 अब्ला बेखौ सानजाब 7 सानजाब 6 समान बेसेबां 42 42 दो जोंनिया 24 दो सानजाब बेसेबां मोनो ओके जों बेखौ साइडआव सानजाबनि मादो सानजाबनो होदो 42 दो 24 42 दो 24 दो सानजाबजुब ओके 4 सानजाब 2 8 4 सानजाब 4 16 ओके अब्ला बेखौ सानजाब 2 सानजाब 2 4 2 सानजाब 4 8 आसा खालाम नोंसोर बेखौ सानजाबनो रोंखागोन होननानै ओके 8 15 लाथिख' आखांबासे एबा 10 ओके अब्ला जों मोनबाय 1 लाथिख' लाथिख' 8 अब्ला जों बेयाव लिरनो हासिगोन 1 लाथिख' लाथिख' 8 दाजाब 1 ओके अब्ला बेखौ फार्दार सल्भ बानायबा मा जायो जों मा 5 into 1009 ओके अब्ला जोङो बुंनो हासिगोनबा बेखौ जोङो 109 खौ सेफायबाबो जायो सेफायाबाबो जायो थिग बेबादिनो जों मा नियावबो जोङो 78 खौ सेफायबाबो जायो अर सेफायाबाबो जायो अब्ला जों बुंनो हासिगोनबा नै 1009 आ जोंनिया मा रोदा अनजिमाखा अब्ला सेफायाबाबो जागोन बेखौ सेफायनो हाखाला नालाय रोदा अनजिमा नालाय अब्ला बिदिनो दोन अब्ला जों बुंनो हाबाय मा जों बुंनो हासिगोन 7 into 6 into 5 into 4 into 3 into 1 plus 5 अनजिमाया जोंनिया मा 5 आरो 1 लाथिख' लाथिख' 9 अनजिमाजों रानजायो अब्ला जों बुंनो हासिगोन बेनिफ्राय मा मोनो अब्ला जों बुंनो हायो 7 into 6 into 5 into 4 into 3 into 2 into 1 plus 1 आ जोंनिया मा जथाय अनजिमा ओके आई होप नोंसोर बेखौ बुजिदो जानांगौ ओके बुजियाखैबा फार्स्टनिफ्राय नायफिन नेक्स्ट जों मा सावरायगोन कुइसन नम्बर 7 आव मा होनाय दोंनाय मोनसे गेलेग्रा फोथारनि सोरगिदिं मोनसे बेंखन महरनि लामा दङ सनियाया फोथारनि फाखोसे ड्राइभ खालामनो 18 मिनिट सम लायो आरो रबिया एखे जानथायखौ ड्राइभ खालामनो 12 मिनिट लायो हमनानै लाबाय बिसोर सानैबो एखे थावनि बिन्दोनिफ्राय आरो एखे समाव जुरियो आरो एखे दिगावनो थाङो बेसेबां मिनिट समनि उनाव बिसोरो आरोबाव जुरिनाय थावनि बिन्दोआव लोगो मोनलायफिनगोन बेयाव मा होनो सनिया मानसिनि नाम रबियाबो मानसिनि नाम सनिया मोनसे जोंनो मा होनदों बेयाव मोनसे बेंखन महरनि लामा दङनो मोनसे बेंखन महरनि लामा दङनो मोनसे फोथाराव ओके अब्ला जोंनिया सनिया बै फाखोसे गिदिंनो थाखाय बेसेबां सम लायोनो 18 मिनिट सम लायो 18 मिनिट होनदों मोननैयावबो मिनिट दोङो गोसोआव लाखि आरो रबिया बेसेबां मिनिट लायनो 12 मिनिट बै एखे जानथायखौ आरो नै सानैबो मा एखे समावनो जुरिनो जे सनियाया 10टा बाजियाव फुंनि 10टायाव स्टार्ट बानायबा रबियाबो फुंनि 10टायाव स्टार्ट बानायगोन माने एखे समावनो ओके आरो एखे दिगावनो माने मोनसे साइडआवनो थांदो बिसोरो जुदि आग्रानिफ्राय सानैबो गिदिंदोंबा सानैबो आग्राखिनो थांगोन ओके अब्ला आरो एखे दिगावनो नै ओके आरो बेसेबां मिनिट समनि उनाव बिसोरो बै जुरिजेननाय जायगायाव मोनफैफिनगोन जमा होनदो ओके सोंनायाव मा होनदो बेसेबां समनि उनाव बिसोरो आरोबाव जुरिजेननाय थावनि बिन्दोआव लोगो मोनलायफिनगोन बिसोरो जुदि स्टार्टिं पइन्टखौ हमना लाबाय बेनिफ्राय बिसोरो जुरिजेनदो अब्ला बिसोर बेसेबां मिनिट समनि उनाव बेयाव मोनफैफिनगोन स्टार्टिं पइन्टआव ओके अब्ला जों मा होनाय दोङो सनियाया जोंनिया 18 मिनिट सम लायो ओके सनियाखौ जों फाखोसे गिदिंनायाव जोंनिया मा होनदो सनिया फाखोसे गिदिंनायाव 18 मिनिट सम लागोन ओके 18 मिनिट आरो रबिया बेसेबां होनदो फाखोसे गिदिंनायाव 12 मिनिट सम लायो अब्लानो आं हमना लाबाय जुदि सनियानि टाइमखौ हमना लाबाय सनिया इखिनियाव मोनफैबाय सनिया जुदि बेखिनियाव मोनफायोब्ला रबिया बेसेबां मोनफैगोन रबिनोथ' जोंनिया बेयाव फैनो लागि 12 मिनिटल'सो लायो अब्ला 12 मिनिट नङा जोंनिया सनिया जुदि बेयाव मोनफैबा गासै टाइमा बेसेबां जागोन 18 मिनिट सम एखे समावनो जुरिजेनदोंमोन बिसोरो अब्ला जोंनिया नै 18
जुदि सनियाया बेयाव मोनफैयो रबियाया खेबसे गिदिंखांनानै आरो आद्रा बेयाव मोनफैफिनगोन बे रबिया फाखोसे गिदिंनानै आरो बेयाव मोनहैफिनगोन रबियाया जुदि सनिया फाखोसे गिदिंनानै बेयाव मोनफायोब्ला अके आरो जुदि सनियाया जोंनिया मानो बेयाव मोनफैखो मिथिगौ 18 खौ जों 12 दो दानख'बा बेसेबां मोनो 6 अब्ला 6आथ' जोंनिया रबिनि आधा सम आधा फाखोसे गिदिंनायनि मोनसे आधा सम लायो अब्ला बेयो खेबसे गिदिंनानै आरो आधा सम आधा जायगा आवग्रिनानै बेखिनियाव मोनफैगोन बियो अके अब्ला आरो सनिया बेखिनियाव दोङो रबिया दा बेखिनियाव दोङो आरो जुदि सनियाया फाखोसे गिदिंबावनानै आरो नेक्स्टआव जुदि बेयाव मोनफैब्ला अब्ला रबिया आरो फाखोसे खेबसे गिदिंबावनानै आरो नैखिनियाव थाफैगोन एबार रबिया सानैबो एबार बेखिनियाव थाफैबाय अके सानैबो जुदि रबिया फाखोथाम गिदिंगोन सनियाया फाखोनै गिदिंगोन अके अब्ला जों बेनिफ्राय मिथिगो मा बेयाव एलसिएम दिहुननांगोन जोङो मिथिबायना एलसिएम दिहुननानै लानांगोन बिसोर 12 आरो 18 नि एलसिएम दिहुननांगोन जों अके माने एलसिएम दिहुननांगोन जों मिथिखागौ जेब्लाबो HCF is less than equal to LCM जोंनिया जेब्लाबो एलसिएमा HCF निख्रुइ गेदेरसिन जायो भेलुआ एलसिएम नि मानफोरा जोंनिया HCF नि माननिख्रुइ गेदेर जायो HCF माने जोंनिया मा देरसिन आगोसार सानजाबगिरि बुंदो आरो नाथाय जोंनिया एलसिएम माने मा देरसिन आगोसार सानजाब गासै होननायखाय बियो जोंनिया मा गिदिरसिन जागोन अके अब्ला जों बेखौ सल्भ बानायनि बेयाव एलसिएम दिहुननांगोन नोंसोरो अके अब्ला जोङो सल्भ बानाय बेयाव जिनिखौ माबोरै जाबाय 2 सानजाब 3 बिदि सानखौ अके आरो 18 जोंनिया मा जानांगौ 2 सानजाब 3 सानजाब 3 अके अब्ला जों एलसिएमखौ दिहुननो हायो मा मिलायनायखौ लाग्रोदो आरो पावारा मा मोननै दोङो सानिया होमबा मा 2 सानजाब 2 आरो बेयावबो 3आ मोननै 3 सानजाब 3 अके बेखौ सानजाब जुदो 2 सानजाब 2 4 सानजाब 3 समान 12 सानजाब 3 समान 36 अब्ला बिसोरो 36 मिनिट समनि उनाव बै स्टार्टिं पइन्टआव मोनफैफिनगोन 36 होमबा एन्सारा जोंनिया मा जागोन 36 मिनिटनि उनाव बिसोरो बे स्टार्टिं पइन्टआव मोनफैफिनगोन अके आइ होप नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ जुदि बुजियाखै फार्स्टनिफ्राय नायफिन आरो बुजियाखैबा कमेन्ट हर नोंसोरो बुजियाखै होननानै आं होमबानिया मोजाङै बुजायफिननो नाजागोन अके स' थेंक इउ भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालाम जेसेबां हागौ एसेबांनो शेयार खालाम आरो जायफोरा दाबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ माबोरै साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे रेगुलार आपडेटफोरा नोंसोरनिसिम सौहैयो अके थेंक इउ